खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय गुड मर्निं गासैखौबो आहा दिनै हलिडे खामानि गैया बेनिखायनो आङो बे गोरजिजि no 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 नोंथांमोना माबोरै दं आसा खालामो गासैबो मोजाङै दं आंबो मोजाङै दङ आहा दिनै स्पेसियेल माबा संनो नागिरदों लोगोफोर गोथावनो मिथिनो लुबैबायना नोंथांमोन आंनि सनाफोर दाउ बेदर ओमफ्राय अनला खारै वाव बेसेबा गोबावनि उनाव थिगसे जानांगौ साला उदै जिलायलायनाय बिदि खालामजेननोसै लोगोफोर माबा आंना भिडिअ'आनो मा जाखोथाय आं जेबो मिन्थिलायलाङा इउटुबानो हारसिं आंनि भिडिअ'खौ रिमुभ खालामनानै होबाय आंबा मा गोरोन्थि मावखो आं मिथिया बाट आंनाव जेबो बेलेग जेनेबा गाज्रि माबा भिडिअ' इदि गैयामोन आरो होमबाबो इउटुबा मानो रिमुभ खालामखो आं जेबो मिन्थिनो हाया मोनसे भिडिअ' होदोंमोन आरो संजेनबाय नै बेदरखौ एवग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय नैबे अनलानि थाखाय देखाबायमोन सामब्राम बेखौ ओरैनो संख्रि होस्रोनानै दसे एवग्रोथ'नोसै एवबासो गोथाव जायो ओरैनोबा मोनामनाय मोना बेनि बेदरखौ आदि दायो हालदै होनोसै एवखांबाय आरो बेदरखौ सामब्राम होबाय बेदर ओमफ्राय टमेट' होनोसै एसे टमेट'बो होबाय बेखौ मोनजासे एवनोसै आरो लोगोफोर गोथावनो अनला जा गोबावनि उनाव गोथाव जासिगोन सान्दुं गोसा जाबाय मा खालामखो मा नाहरखो बेखौ एवग्रोबायना दायो नै गेब्लेबाय बरियानो दै होनोसै दैया गोदौबाथाय अनलाखौ होनोसै जा मोजां मोनो जानो लुबैबाय देन्जार बुरजा दै होखाबाय आं सासे लोगो दङ आंनि बियो बेलेग जाथि ओमफ्राय जेनेबा बेखौबो बुंदों आरो आं अनलाजों दाउजों जाहोगोन होननानै ओमफ्राय जानाय नायगोन होनदों जाथोंसै माबोरै मोनो जानायालाय जायो बियो आं जोंनि बर'नि ओंख्रि बहुद बेखौ जाहोबाय आरो लाफाफोरखौबो जाहोबाय सासे आंजों खामानि मावो स्टाफआव दङ आरो गोजौआव थायो बिसोरो फेमिलि लोगोफोर नै मोनबाय अनला ओंख्रिया नै लाइटआबो थांनानै होगारबाय आरो दायो मोनबाय बेखौ दा नानि फैबा जानोसै नानिया स्कुल दङ दिनै एगजाम दङ सुनिबारबाबो ओंखाम जानोसैहाय लोगोफोर नानियाबो सफैबाय स्कुलनिफ्राय नै गोथाव अनलाया दे खुरदो दे सनाफोर आं भिडिअ'खौ दोनथ'नोसै एसेयावनो लोगो मोनफिनगोन जोङो नेक्स्ट भिडिअ'आव बेसांखिनिखौ बाय बाय आंनि सनाफोर